बावबाय बे फुंबिलिनि समावहाय नुजाफैनो थाखाय जोंनि बे थुक्राझार चिरां बाजार हन्थायाव एलेकायाव नुजाफैनो थाखाय नोंथांमोनखौ बरायबाय गोजोनैनो आरो जोङो बे सिमोननिफ्राय जोङो बेबायदि अपेनिं खालामदोंमोन बे थुक्राझार चिरां बाजार बे लकेल ओरैबो महासु ओरैबो सान्थिपुर एसे डिस्टेन्सआ गोजान जानायलाय जोङो पाब्लिकफोर जानायलाय थांस'नो हाया फैस'नो हाया बेवहायनो पाब्लिकफोरनो सुबिदा होनायनि लेखायै जोङो बिदिनो फानलाय बायलाय बुस्थुफोरखौहाय जोङो लिंहरदों वेलकाम खालामदों बेनो आरो ओमफ्राय एसे उसुबिदा जोंनि थाखाय डिमेरिट जादों बे जायगानि थाखायहाय ओमफ्राय कमिउनिकेसननि थाखायहाय ओरैबो दालां हरै खालभार्ट गोबाय दङ थांलाय फैलाय खालामनो हाया ओमफ्राय वान साइडल' बहायबो 8 फुटल' हनै गारि गिदिर हाबनो हाया बैयाव साइड खालामनांगौ जायो बिनि थाखाय आरो प्लास्टिक न' जानायलाय बे ओरैनो वेदार माबाया बेखौहाय एसे नस्थ' खालामनाय जादों बेनिखायनो दोनथ'नाय जादोंमोन आरो नोंथांमोना नैबे बाजारखौ सप्तासेयाव खनबेसे लानाय जादों सिमोनथ' जों खेबनै लानाय जादोंमोन खिन्थु बे कमिउनिकेसन गेप लामानि थाखायनो एसे उसुबिदा जादों बेटारि संस्थाजोंबो जों रायलायाखिसै ओमफ्राय बे अट' संस्थाजोंबो रायलायाखिसै ओमफ्राय मोजाङै बे लकेसनखौ मिथिनाय जायाखै जोङो फ्राय गामि दबायाल' जाबाय थानाय जादों आरो बाहेरनिफ्राय फैनाय जायाखै जाय बिथांमोना साहा दखान बायदि बायदि दखान होनो गोसो बिथांमोना नोंथांमोननि बे बाजाराव स्थायि मोनसे जायगा लानो थाखाय माबायदि मोननो हागोन दाथ' फैदोंआनो हनै जायगा आवग्रिफैदों हनै ओरै माइरं बेफारि मा बेफारि हनै आमाय खिथिसमोन ओमफ्राय गेस थुक्राझाराव जा हैयो अर्डिनारि बेवहाय एक्सक्लुसिभ जायगा होला होननायखाय बिबो बन फैबाय फैसिगोन सप्ताहनि बबे बारायाव लानाय जादों बाजारखौ सप्तायाव दा मंगलबार प्रति मंगलबारावहाय जोङो लागाथार खुलिनायसै आरो गाबोननिफ्राय सुरु औ मंगलबारा दानि 12 थारिखआव देरसिनगोन हास्लाबाखै थेवब्लाबो नोंथांमोनखौ जोङो नोंसिनि गेजेरजोंहाय जोङो लुबैदों जे सारा बे एलेकायावहाय मिथिनानै जेन फैलायो बेखौ जों खामना खालामबाय नोंसिनि गेजेरजोंहाय जिहेतु आबाद बेफारिफोर बिथांमोना बबेनिफ्राय फैगोन बेफारियाथ' ओरैनो जोङो इनफरमेसन होदों जिखुनु लकेल थुक्राझाराव बेंटलावबो दङ बङालिफोर ओमफ्राय सान्थिफुराव जों बुंहैबाय जोङो बैदि बाजार गोदान दं नोंथांमोना बे माबा सिजनेल आबादफोरखौ मोननो हागोन होननानै जों रिकुवेस्ट खालामबाय आरो दिनाखौ जोङो सिमोन थांनाय समावहाय समबार आरो सुक्रुबार लादोंमोन खिन्थु देग्लाय हले मंगलबार रानिखाथा गोजानथार जायो जोंनिफ्राय ओरै रावबो जाहैया रानिखाथायाव बेनिखायनो जागोन दे होननानै बे रायजोनि माबाफ्रा लकेलफ्रा मंगलबारखौनो डिसाइड खालामबाय आरो औ जों गाबोन बे मा होनो थुक्राझार चिरां बाजारावहाय मोनसे अपेनिं खुलिनाय जानोसै बाजार थांनाय बोसोरावबो जोङो खुलिखादों नभेम्बर दानाव बर'दिनिया लोगो मोनजोबदों ओमफ्राय बेजों गाबोनबो आसा खालामदों मानि थाखाय गेप्स थादों होनबा अखा बांखा आरो प्लास्टिकनि न' बे खारननि थाखाय बारहुंखा बारनायनि थाखाय जोङो बाजारखौ दैज्लां खालामनाय जायाखै जों गाबोननिफ्राय बे बाजारखौ स्टार्ट खालामनाय जासिगोन रायजो राजाफ्रा बयबो नुनानै मोजां मोननानै जाहाथे फैनो हायो लोंहोर नायफैनो हायो मानि बर'जों बर'आ मदद होफैलायनो हायो बे बाजार गोदानावहाय जों हांख्रायनाय जायो आरो रायजो राजाखौ बयबो फैनो हायो जाहाथे बायग्रा फानग्रा गासैबो फैनो हाजोबो बे जायगायावहाय नायफैनो हायो थांनाय बोसोराव जेरोखोम जों खुलिदोंमोन बेबायदिनो जों गाबोनबो बिदिनो ज' जों ग्रोम खुलिगोन गासिबो फैलायनो हायो थुक्राझार मा लकेसन होनदों लकेसन फुराना गाव पन्सायत बे खाथियाव माने साइडआ मोजांखा PWD खाथि जालांगोन बेहायनो बयबो फैलायनो हायो आरो मिथिखागौ थांनाय बोसोरावबो बेबायदिनो खुलिखादों गोबां मानसिफ्रा मिथिखागौ गाबोनबो बिसोरनो फैलायनो हागोन गासिबो बेफारिफ्राबो फैलायनो हागोन नों आं बायग्रा फानग्राफ्राबो फैलायनो हागोन नोंथांमोननि बाजारावहाय ओरैनो बुस्थु माल लाबोग्राफोर बबेबा जायगानिफ्राय फैगोन नामा फैगोन गोजाननि फैगोन ओरै बेंगल साइड गसाइगाव बासुगाव क'क्राझार बङाइगाव फैजोबगोन सेमोनबो बिदिनो फैखादों देग्लायबो बिदिनो फैजोबगोन गासै बेफारिफ्रा फैजोबदों आलु सोरबा मोसौ बायनो फैदोंमोन मोसौखौ फाननाय जायाखै अमा फिसा बायनो फैदों बिदिनो कम्बल सि लाबोदों सान्द्रि संग्राय मैगं थाइगं हिउस जाफैदों बहुत दिनै बाजार खालामदोंमोन कम्बल बायदों सान्द्रि संग्राय बायदों भारा खराबोनो बायजोबदों हिउस जाजोबदों गासिबो बाजारा गिदिर जादों नोंथांमोननि बाजार गोदानाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ फानलाय बायलाय खालामफैनो थाखाय मा खावलायगोन आं बेखौनो लुबैयो रायजो राजाफ्रा बोजों दै बारैनोबो फैदों आरो बेबायदिनो आं फैजाबावनो लुबैयो थांनाय बोसोराव जेरोखोम गोम जादों जोंनि अपेनिंआव बेबायदिनो आं फैजानो लुबैयो गाबोनबो थांनाय बोसोराव नोंथांमोननि बाजारा ड्रप जादोंमोन ओमफ्राय देग्लायनिफ्राय कन्टिनिउ खालामनो सानदों नामा नोंथांमोना कन्टिनिउआथ' जासिगोन जों थांनाय बोसोराव जों हरखाब जादों आरो हरखाब जानाय माने जों बाजारखौ हरखाब लानानै न' बां लुस्लाबनो हायाखै बिजों प्लास्टिक होनानै साहा दखान बायदिसिना जों सिथाय न' लुस्लाबनो हायाखै जों हरखाब जादों अराय खारजोबदों गासिबो बारहुंखाजों ओमफ्राय दैज्लाङाव ड्रप जादों आरो
जानाया जादोंमोन बे फुरा बर'दिना जाजोबखादों आरो जों बेनि नेक्स्टआवबो एसे लाबावदोंमोन ओमफ्राय अखा बांखानि थाखाय जों लानो हायाखै। बेयाव बाजार खुलिबा ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय माबायदि मुलाम्फा जागोन होनना सानदों? मुलाम्फा जागोन बुहुद इनकाम बिक्रि जागोन जालांदोंनो सोरबा 20,000 50,000 40,000 बिदि फानना थांनो हादोंनो खुसि जालांदों बेफारिफ्रा कम्बल दखानफ्रा भारा खरा दखानफ्रा बुहुद साक्सेस जाबाय बायद' बुहुद लाब इनकाम जाबाय जोंनि थाखाय जादों बाजार गोदाना मोजाङैनो आरो नेक्स्टआव बेबायदिनो थैलाङा बेबायदिनो खालामबाय था होननानै जोंखौ रिकुवेस्ट खालामलांदों आरो नैबे आरो सोंबावदोंमोन लोगो मोनबानो सोङो बायद' बाजार गोदाना जागोन ना जाया जों होनो जायो जों डिसेम्बराव लासिगोन नोंसोर डिसेम्बराव थांनो हासिगोन जों बे खोथाखौ बुंबोयो आरो आं मैयाबो फन हरदों बेबायदि बेफारिफ्रा फैनांगौ जों बाजार गोदान लाफिनबाय थांनाय बोसोराव जेरोखोम जादोंमोन बेबायदिनो होननानैहाय मानो बन्द' खालामा बायद' होनहरदों जों बन्द' खालामनाय मानि थाखाय खालामदों अखा बांखा बारहुंखानि थाखाय आरो सिथाय न' लुनो हायिनि थाखाय जों बन्द' खालामदों होननानै आं बे खोथाखौ बुंहरदों आरो मैया बेफारिफोरनि सिगाङाव हामबायसै आंनि बुंनांगौआ बेनोसै।